हेल' लोगोफोर, आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा मा फोरमायखो, बेखौ आं दा नोंथांमोननो भिडिअनि जोहै एसे दिन्थिना होनि। बबेबा मोनसे समाव, बबेबा मोनसे आगानाव हारिया खहा जानाय, समाजा खहा जानाय खामानिखौ जों मावाखै, मावनोबो हानाय नङा। राजखान्थिया जोंनि थाखाय गिदिर नङा। हारि आरो समाजनिख्रुइ राजखान्थिया मालाबाबो गिदिर जानो हाया। थिगानो, हारिया खहा जानाय, समाजा खहा जानाय खामानिखौ मावनोबो नाङा। माने बेफोरबायदिनो राजखान्थिखौबो बारा गोदो साननायाबो मोजां नङा। फैगौ बिटिआरनि बिसायख'थिनि समाव जोंनि बर'नि मोननै आफाद बिपिएफ आरो इउपिपिएल मोननै दोलोजों एखेलोगै ज' जानानै माने बिसायख'थिखौ गेलेगोन होननानै खोनानो मोन्दोंमोन साननैसोनि सिगाङाव। नाथाय बे खोथाखौ लानानै रायजोफोरा माने गोजोननाय मोन्दोंमोन। दा बे गोरोबनायनि खोथाया दा फैयै फैयै फैनानै माने गोरोबनाय जानाय नंला होननानै दा मोनथिनो मोननाय जादों। गोरोबनाय जानाय नंला होननानै मोनथिनायनि उनाव दा रायजोफोरा माने दुखु फोरमायदों। माने इउपिपिएल आरो बिपिएफ जोंनि बर'नि मोननै हानजाया खौसेयै फैगौ बिटिसिनि बिसायख'थियाव ज' गेलेनायबा माने जोंनि देरहानाया रोखा जानो हागौमोन होननानै आरो जोंनि बिटिसिनि खुंथाइ रायजोखौ जोंनि बर'निफ्रायनो दखल खालामनो हागौमोन होननानै जोंनि रायजो राजाफोरा माने बयबो सावरायलायसोदो। नाथाय नंगौ, जोंनि गेजेरावनो लाखिनो हायोबा मोजां जागौमोन, जाहाथे जोंनि बिटिसिनि सोरखारखौ जोंनि आखायावनो लाखिनानै सालायनो हायोबा मोजां जागौमोन। आं रायजोनि जानानै बेखौनो खावलायनो सानोदि जोंनि बिटिआरनि लिडारफोरखौ जाहाथे दाबो गोरोबलायफिनो। दाबोथ' सम दङ, समा जोबनानै थाङाखै। समा, बिसायख'थिनि समा दा फैगासिनो दङ। जोंनि बिटिसि इलेकसननि समा दा फैगासिनो दङ, दाबो जोबना थाङाखै। नाथाय बेनि गेजेरावनो जोंनि मोननै आफादा बिपिएफ आरो इउपिपिएल मोननै आफादनि गेजेराव गोरोबलायनानै जोंनि बे बिटिसिनि बिसायख'थि समाव जयै गेलेनानै जेरै जोंनि बिटिसि सरकारखौ सालायनो हानाय आखायाव खालामना लायोबा एसे गोजोननाय मोनगौमोन। दा बेफोरबायदिनो जोंनि गेजेराव मोननै आफादा दा गावबा गाव सोलियोबा माने बेजों खावसेजों बिपिएफ, खावसेजों इउपिपिएल ओरै थायोब्ला जोंनि रायजोनि गेजेराव नांलाय खमलाय एबा बुलाय सुलाय जानो गोनां जायो। गेजेर समाव ओरैबायदि जायो, माने बेफोरबायदि नांलाय खमलाय जायोबा जों गुबुनजों नङा, न'निजों न'नि खुरमा गस्थिजोंसो नांलायनाय बुलायनाय जायो। आरो बेफोरबायदि जाया, ओरैबायदि जायो, माने जोंनि गेजेराव बबेबा मोनसे समाव सोरबा सासेखौ बुजायनो थांनायाव बैनि आफादाव फैगोन, बेनि आफादाव थांगोन। बबेबा आफाद मोनसेयाव सोरहाबा बिहावानो थागोन, बबेबा आफाद मोनसेयाव सोरहाबा बिजामादैयानो थांगोन। बेनि गेजेराव बुजा बुजिनि गेजेराव, दावराव दावसि जानायनि गेजेराव माब्लाबा बुलाय सुलाय जायोबा बिजामादै बिहावजोंसो नांलायनाय रखम जायो ओरै रखम। आरो सोरबा बिगुमै बिबोनां, बेफोरबायदि आलासि खुरमा गोस्थिजोंसो नांलायनो गोनां जायो। जाहाथे बेफोरबायदि हालादखौ लाबोआ जोंनि लिडारफोरा, दाबो सम दङ। बे माने साननैसोनि गेजेरावनो मोजाङै रायलायनानै दाबो ज' जानानै जोंनि फैगौ बिटिसि इलेकसनखौ गाजा गोमजायै मिनि खुसियै गेलेनानै देरहा होनानै जोंनि बर'नि गेजेरावनो सरकारखौ सालायनांगौ, जाहाथे जोंनि बर'नि गेजेरावनो। होमबासो जों खायसे आंखाल बा दुखु सोरबा खैफोदाव गोग्लैना थानाय, दासिमबो माने उदां जानो हायाखै, बेफोरबायदि बायदिसिना खामानि थायो। जों होमबासो जोंनि बर'निफ्राय लिडार थायोबासो जों बेफोरखौ माने गोरलैयै नाजानायनि गेजेरजों मावफुंबोनो हागोन। जों दा रायजोनिफ्राय बेखौ आसा खालामो। आरो ओरैहाय मोनसे दा इलेकसननि समाव जोंनि मोननै आफादा माने एक्सट्रा एक्सट्रा गेलेबाबो जाहाथे थोस्लाबै अंक मोनहैयोबा, जाहाथे जोंनि मोननै आफादानो लोगो जानानै माने जोंनि बिटिआर सरकारखौ सालायनो आखायाव लायो जेन, जाहाथे गुबुनखौ। गुबुनजों जगाजग बा मदद लानानै जोंनि आफादखौ रावबो सालायनो साननो नाङा। जोंनि बर'नि मोननै आफादानो जमा जानानै जोंनि बिटिआर रायजोखौ सासन खालामनांगौ, जाहाथे जों गुबुननो हगारा। जों दा रायजोनिफ्राय बेखौनो आखा खालामो। लोगोफोर, आंनि दिनैनि फोरमायथिनाय रावा बेनोसै। गोजोन्थों।